आया सोर सिख्ला जाखो बेलाय आया मा खालामनाय जाखो बे आया जारौ मा खालामनो नागिरदों हामा बिदि हंगार आंखौ थैनोसै आं बे बुहुमाव थाला जाबाय नामा नों मा खालामनो नागिरदों हंगार आंखौ मानो हमथाफैदों नोङो आंखौ थैनो हो गावनि जिउखौ बेबायदि फोजोबनानै लानाया मोजां नङा बिनानाव फै हंगार आंखौ बे जिराय आंखौ मानो थैनो होआसै नों आदा जिउ फोजोबना लानाया बबेबा मोनसे प्रब्लेमनि सलुसन नङा बिनानाव नों थैना थांगोन नोंनि न'खरा मा जागोन सानदोंना सानाखै नों मा खालामबावनो आदा आं ओरैबायदि लामा गोथै जाबाय सानबाबो सानख'नो हायासै मा खालामबा मा जागोन प्रब्लेमा गासिनिबो जिउआनो दंजोबो बिनानाव आंनि प्रब्लेमा बयनिफ्रायबो गिदिरसिन आदा जाय प्रब्लेमनिफ्राय आं बारग'नो लामाखौनो मोनासै बे बेसेबां गिदिर प्रब्लेमा खोन्थानाय आंनि बिनानाव खोनासं बिदिबा आदा मैगं खानो नागिरनायानो अखायानो दासो थाइफैलायबाय बोरे मा ओंख्रि दोनो ओंखाम उखैबायमोनलां गैया दालिसो दालिखौ जानो बाबायलां बेदर गैया नामा फाग्ला बेदर नांगौ नोंनो ओरैनो संख्रि बानलुनि दामखौनो होनो हाखाला आरो बेदर नांगौ मा जाखो आयै नै नोम्फाखौसो ओरैनो रायदों आङो बेदर बिबाय थानायनि हा बाबाखौलाय नोंहालाय मानो रायलाबायनांगौ जाखो नै बेदर गैयाबा जाया होननायानो नोम्फाया आं ओरैनोसो होनदोंलै बिमा खेलायदोंसो आं बाबा नोंबो आइखैदावबाय थायो नालाय ओंखायनो आइजों रायजायो हा नोंहालाय फरिखा दं होननाया मोरै जाबो मोजाङानो जाबोदों थांदो ड्रेसफ्रा खुबैदो ओंखामफ्रा जाहैदो औ दे आयै नालाय दंना गैया जाखोब्रा मानसिफ्रालाय नोंना बुरैया दंना गैया आं नांगौमोन गैया आदा बाजारावसो थांदों नोंना हिन्जावा आंनाव फैसा लाना दंमोन दासिमबो हैनो हायाखै आंनो हैनो थिनदे माबार दा हैथों दे मा फैसा लानाय दंमोन नोंनाव औ माला आंखौ फिसाजोनि एडमिसन खालामनो होननानै लादोंमोन दासिमबो हैया बोसोरथाम जाबाय दासिम फरायनायासो जोबलायलायसै दाबो फैसाखौनो हैयाखै आंनो आं दा बुरि फैबा खोन्थागोन दे माहाजोनबाबो माबार हैनो माहैथों फैसाया जुदि दा मोनासिमा फैसाखौ हैयाबा दिगदारसो दं थालाफोर लानायावबा गोदै होनो लाबोयो लाखांबाथाय मोखां थोखां देखायलाना दा बेलासियाव हैनोबा हैथों दाइनसिन आइदै जाराव देंखो दै गिलास लाबोलाय फैबाय बिमा मैगं फाननानै फैबाय दाना हानोनो नागिरथारला मा खालामबावनांगौ जाखो नङा इदिया संख्रि बानलु बायजासेखौनो जाला फैसायानो नै जाराव गिलासा दोनहैदो नै बिमा दहाय माहाजोन बोराय फैदोंमोन फैसा बिफैदोंमोन मा माहाजोन बाबु फैदोंमोन औ फैसा बिनो फैदोंमोन नोंखौ फैसाखौ जेरैखि जाया दिनैनो हैनो थिनदों नङाबा जोंखौ नागारानो माजों हैबावनांगौ जाखो आं फैसाखौ दानालाय हे गसाय मायाव मोनना हैबावनांगौ नों बिमा बेखौनोथ' बिफा
माजों हैबावनो माहाजोन बाबाबो गैयाबा मा खालामगोनथाय दा आंनि आखायाव फैसायाबो थाइसेबो गैया हैनोबो दिखारानो हाला आं मा खालामबावनांगौथाय नों जोबोर खस्थ' खालामनांबाय बिमा आंनि मावनांगौ बिबानखौ नों रुजुनना लानांबाय नोंनि जेबो गोरोन्थि गैया बेयाव बिफा जानो हागौ आंहानो खाफालाव बेबायदि लिरनाय दंखायोमोन आं नोंनि खस्थ' खालामनायखौ नायबाय थानो हाला बिमा जुदि आंनि आखाइ आथिङा मोजां मोनबा नोंखौ हेफाजाब होनो हागौमोन नोंखौ बेबायदि फायखारि खालामहोआमोन आयै आं मानो बिमा लायामोन नों बै माहाजोनाव फैसाखौ नोंनि एडमिसन खालामनायाव आंनि आखायाव थाइसेबो गैयिखाय आं माहाजोननाव दाहार लादोंमोन आयै माहाजोनाव फैसाखौ हैनो हायाबा दा मा खालामहैगोन बे बेखौथ' बोरै बुंनो हाबावनो मा खालामफैगोन गाबोन फुङावनो थांना एसे सम होबावदो होनना बुंहैनोसै आं एसे सम होबावदो होनना मोजाङै आथिं हमना फैथारदो बिमा औ हमखानांसिगोन आथिंखौथ' फिसा आंबो बुरिबाय मैगं थाइगंखौबो फाननोनो हाथारला एसे एनै बहायबाफोर फिसा फिसौ साख्रिफोर मोनबाबो मावथारदो नोङो साख्रिखौ ओरैनो मावनो होनबा मोनो नामा आयै एबार न'खरखौ नों नायनांसिगोन फिसा नोमफाया माबायदि जाना दङ नोंबो नुखाबाय औ आं नुदों आयै नाथाय साख्रिखौथ' लानो होनबा मोनाना नंनायालाय नोंगौ फरायबाबो लिरबाबो दाना साख्रिखौनो मोनमारला मा जाबावनांगौ जाखो नै बे मराखौनो सिङाव हरदो दोनहैदो आयै मा जाखो लोगो जेबो नङा जेबो जायाखै मा जादों लोगो न'फ्राव माबाफोर जादों नामा नोंखौ दिनै खुसि गैयै नुदों मा होनबावनो लोगो गोबां सिमां नुदोंमोन नाथाय फैसा थाखा गैयैयाव दिनै गासिबो सिमांखौनो गारजोबनांसिगोन बायदि मोनबाय आं संसाराव फैसा थाखा गैयाबानो थिग जागौमोन नोंगौ लोगो नों थिग खोथाखौनो बुंदों बे संसाराव फैसा थाखा गैयाबा गासि मोजां जागौमोन औलै फैसा थाखानि थाखाय जानो लुगैनाय बुस्थुफोरखौ जानो हाला सिमांफोरा आद्रा थालांजोब्बाय औ बयनाबो बिदिनो हास्थायनाय मिजिं फैसा थाखानि थाखायनो दोनथ'नांगौ जायो मालाबा मालाबा दुखुजोंनो मा जायो आंना सानबाय बायैनो खर'खौनो बोरैबा मोनजोबो औलै लोगो आं माला गावबागाव खामायनो रोङो बेखौसो सानसै आयु लोगो नायलाय हो आंना दिल्ली इउनिभारसिटियाव सिलेक्सन जाबाय हा नंगौ नामा लोगो औ आं लोगो बेयावनो लुबैखाथारदोंमोन मोनमारबायसो बा माला होनबाथ' नोंहा लाइफआनो चेन्ज जाजोबसिगोन औ लोगो माबार न'आव थांना खिथाहैसै आं आइ मोनो औ लोगो थांनो थां नों थाथ'दो औ दे फाग्लाया बिराद खस्थ' खालामखायोमोन बियो दिनै गावनि खस्थ'नि फिथाइखौ मोनमारबायसो बियो नालेब ओइ नालेब माबा ओंखारबो माहाजोन बाबु नालेबा बोरो आयौ माहाजोन बाबु आं नोंनाव थांनो एरखादोंमोन आंनि फैसा माबार हरनोबा हर नङाबा नोंनि न'आव मा मा दं गासिबो थिखांलांजोबगोन आं आयौ माहाजोन बाबु आंनि आखायाव थाइसे फैसा गैया आंनो एसे समाय होबावदो आं फैसाखौ हैथारगोन नोंनो थाबनो लानाय समाव नों बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय बोसोरथाम जाबाय दासिम आंनो फैसाखौ होयाखै दानो हर फैसाखौ आं मिथिया फैसा नांगौ आंनो दानो आं मिथिया आयै बोराय मा जाखो अन्नानै एसे सम मावहरदो माहाजोन बाबु एबार खेबसेखौ अनबावदो जोंखौ आं नोंनि आथिं हमो माहाजोन बाबु एबार हैथारसै माहाजोन बाबु बे खेबसेखौल' टाइम होबावदो होदो दे माहाजोन बाबु बे खेबसेखौ नोंसिनि न'खरखौ लेथेंफेरनो नुनानै दासिमबो जेबो नुफेराखैमोन आं नाथाय एथ' गोबाव जाबाय दासिमबो होया फैसाखौ ओंखायनो सिला फैनांगौ जाबाय आं एसे अनबावदो आयं आफायाबो जेबो मावनो हाया आइयाबो जेसेबां खामायो न'खर नायनायावनो थांजोबो बेसेबां अनबावनांगौ नोंसोरखौ आं अनला जुदि फैसाखौ दिनै हराबा नोंसिनाव न'आव मा मा दं गासिबो थिखांलांजोबगोन आं एबार खनसेल' टाइम होबावदो माहाजोन बाबु आं नोंनाव 1 दाननि सम बिदों आयं एबार हरथारगोन आयं फैसाखौ
आंखौ खेमसे अनबावदो आयं। माजों हरगोन नोंलाय मायाव खामायना आं मानिला नोंसिनि खोथाखौ आं जेरावखि जाया खामायनानै हरगोन आयं। दे जुदि नों आखायाव लादोंबा होगोन आं टाइम नोंखौ नाथाय 1 दानल' होगोन आं बिनि उनाव हराबा दिगदारसो दं नोंसोर मारै हरगोन नों फिसा मिथिया आफा नाथाय मारै हरगोन माबा मोनसे खालामना हरगोन आफा। लामायानो गोथैजोब्बाय आंहा माजों मा खालामना हरबावगोन आंलाय। आइ आंना दिल्ली इउनिभारसिटियाव सिलेक्सन जाबायमोन। मा दिल्लीयाव? औ आयै। नोंनो सानना नाय फिसा दिनै माबायदि जालांदों आं नोंखौ एथ' गोजानाव बोरै फोरोंहरबावनांगौ। आं बिनि थाखाय जोबोर खस्थ' खालामदोंमोन आयै। आं नोंखौ जायगायावनो फोरोंनो हानाय गोहोआनो गैला फिसा एथ' गोजानाव आं नोंखौ माजों फोरोंहरबावनांगौ। बिमा फिसाजो सासेनि लुबैनायखौनो जों सुफुंनो हायासै। माथो खालामबावनो बिफा। ओइ फाग्लि ओइ देंखो माथो नोंहा साख्रि मोनबाय होनलाय? साख्रिथार नङा ओरैनो मावलाबायनायसो माथो खालामनो बिमा बिफायाबो फोरोंनो हाला बेयावनो हाबना थाथ'नांबाय। माथो होनबावनो लोगो दे थेवबो एसे एनै आखाइ खरस मोनबायना। औ दिनै आंनि न'खरनि थाखायनो गासिबो सिमांफ्रा बायफ्लेलांजोब्बाय मा सानदोंमोन मा जालांखो। एसेबां सानबाय थानांला बेफोरखौ। औ थाथ'दो नोंहा नै आहाबो टाइमा लेट औ जानोसै। दे होनबा। बेफोरनि थाखायनो नों दिनै बेयाव थैनो फैबाय बिनानाव। आदा जेब्ला जानो लुगैनाय बुस्थुखौ जानो हाया सिमांखौ फुरा खालामनो हाया होनबाना गोसोआ थानो हाया जिउखौनो हांसथे सथे मोनो। बिदि नङा बिनानाव नोंनो नोंनि न'खरखौ नाय नोंनि बिमाया नोंखौ हाथाराब्लाबो बेसेबां खस्थ'जों फोरोंदों। साननाय लुगैनाय बिराद दंमोन
बेफोर दिनै मोनसेबो गैला बिनिखायनो जिउखौ फोजोबनो लुगैयो। नों थैब्ला नोंनि न'खरा मा जागोन सानदों नामा नों? जाय बिमाया रोङाब्लाबो जानो गैयाब्लाबो गेदेर गोलाव फोरोंबोदों, जाय बिफाया गेदेर गोलाव जाजानो लुबैदों, बिसोरहा मा जागोन सानदों नामा नों? आंना सिमाङानो बायफ्लेजोब्बाय। नङा बायाखै बिनानाव, दाबो जेबो जायाखै। दं मेरला टाइम दंबावो। नोंनि सिमांखौल' फुरा खालाम। नोंनि गोसोखौ गोरा खालाम आरो सौसिलां संसारनि जेंनाखौ। माबोरै सौसिनो? नों लामाखौल' आवगायग्रो, बिनि उनाव सोराङा गावनो गाव लामाखौ दिन्थिलांगोन। आदा नों जोबोर मोजां खोथाखौनो बुंबाय, आं थांनानै थागोन आदा। औ बेफोरसो दा, बेबायदिसो गोरा खालामनांगौ गोसोखौ। आदा नों दिनै आंनि जिउआव इसोर महर लाना आंखौ गोदान जिउ होफैदों। नोंखौ मालाबाबो बावनाय नङा आं आदा। नोंहा दिनै थैनांगौनि सम गैयामोन, बेखायसो आंबो दिनै फैफ्लांबाय। आं आंनि लामाखौ मोजाङै गोरायै थाबायथारसै आदा। आंनि सिमांखौ आंनो फुरा खालामथारसै आदा। दे बिदिब्ला न'आव थांदो, मोनाबायबो। औ दे आदा।